जागौमोन आबा दा जुरियासो आंखौ मा सानगोन जेबो नङालै आयै बेबोथ' नोंनि न'ना जेबो टेनसन लानाङा दे नङाहाय आबा दा नोंनि नोमाइनिसो गोरोन्थि दा बेबायदि खालामनायावसो जोंबो बिदि सिचुवेसनाव फैनांगौ जाबायना बे गावखौनो आमाया बिराद देरहादों सानबाय बियो नाथाय नायल' आयै बे जेनफिननांगोन दे बेनोथ' आबा आङो फात्ताखौनो मोनासै मारै मारै बिदि खालामखो आं बोरैबासो मोनजोब्बाय सानबाबो सानख'नोनो हायासै जायखिजाया आयै नों बेहायनो थाथ'दो मिथिबाय जेबो साननाङा आं दंना आं रायलायगोन मानसिफोरजों ओमफ्रायथ' नांगौ जायोबा जुरि ममजोंबो रायलायगोन दे आङो अब्लाबोहाय आबा बेबा मा सानगोन बिदि थाबा गाज्रिसो मोनगोन ना मायो मोनालै आयै आं दंना आंनो बेयाव थाखायोबा आरोथ' नोंबो मालाय बायदि नोंबो बे न'निनो मानसि ना माथो होमबालाय आयौ आफा ओरैनो आंखौ बारा सैयाहाय बेहाय बांद्राय माने अब्लाबो बोरैबा मोनलायलाङोना दे जेबो नङा दे आयै दे ओरैनो आफायाबो जेबो प्रब्लेम खिन्थिखायाखैना थेवबो ओमफ्राय आबा मोजां रायलायफिननांगोन जोङो बे नोमाइखौ सासे मोजां लयारखौनो हमग्रोनांगोन आबा होमबासो जागोन बेथ' आंनि सिनायनाय सासे दंखायो र' बेखौनो मोजां रायलायनानै जों बे नोमाइखौ उल्था फानदायफिनगोन दे जागोन आयै आमायाबो बिदि खुसि थानाया मालायनिफ्राय सेनानै औ आबा बेफोर जानांगौबा खालि नोंनिल' गुबुननि जानो हाया आं सिगांनिफ्रायनो सानबोखानाय गोदोनिफ्रायनो आयै एसेबांथ' लबबो गैया आङो थेवबो बे आमाया बिदि साननायफ्रानो गाज्रि नालाय मानो होनबा आंथ' जेरैबो सोलियो मोनबाबो मोनाबाबो थेवबो नोंनिफ्राय सेजोबथारनाया गाज्रि जाबायना औ आबा दासो मोनथिदों आङो गोदो आंबो नोंनि आफानिफ्राय सेनाया बेफोरबायदिनो मोनदोंमोनदां सोराङाबो सोरबा हरखाबै गासिबो सेना लांजोबबा बोरै मोनो बेखौ आंबो दासो बुजिबाय धै दुखु जानाङा दे आयै आबा गथ'आ बिराद खारनो सेस्था लादोंमोन नङा होमबा नाथाय बेखौनो मानो लाबोखोलै होद बुरबाव बे गथ'आ जोंनि खामानियाव बिराद फैगोन ओमफ्रायथ' नों होननायखौ खोनायाखै न'आव बिमा हारसिंल'नो अब्लालाय माथो थुदो लानानै थांसै नाथाय दा जोंखौ नागिरलाय लांसिगोन बियो बेखायनोथ' थुदोब्रा थाब थाङाबालाय हमजाखागोन ना जोंनि खामानियाव माने बे गथ'खौ ओरैबायदि खामानियाव लांगोन जोङो ओमफ्रायथ' मा आबौ होनबाय थादोंमोनलै नों गथ' सोर आबौ बेलाय नोंनि बिनि बेहुसा थाब माने हुसाव फैनायनि सिगांनो थाब लानानै थांनोसै औ जोंनि आदायाव लानानै थांग्रोनोसै जोंनाथ' आरो खामानियानो बेनो मानसि बुथुमनाय मानोना जोंहाथ' बेफोरजों मुलाम्फायानो मुलाम्फा ना ब्रा गथ'आ जि खामानि फैगोनलै थुदो बेनो जाबाय जोंनि माइरं बस्था नङाबा बेसर बस्था गामियाव जों बेफोरबायदिनो हाबखायो मोनथिबायना गथ' बुंनो थाङोब्लाथ' साखनद्रा टाइपसो जोङो दा सिरि मोनसिगोनलै बे थुथु औ दा गामिनियाबो फैगासिनोलै बियो फैनोबो हागौना अब्लालाय नोंलाय माथो रायलायना टाइम पास खालामखो गारियाव सोदो गथ'खौ बुरबक बेखौबो आं थिननांगौ औ हेलौ आं दिनै जोबोद मोजां खामानि मावबाय बस नों मोनथिबाथ' खुसिसो जासिगोन औ जों मालखौ लानानै फैगासिनो नङा खाथियावनो दङ थाबैनो मोनहैगोन जोङो मानसिखौ लांनो हाबाथाय जोंहाबो कमिसन मोनसिगोनलाय बा मा सोरां मा होनदों जे बुंदों आं जुरि माइयाबो बेयाव थाफैथ'बायलै मा थाफैथ'बाय माने सोरां औ आरो बेयावनो थाथ'सिगोन दे गाज्रि मोनालै नाथाय मानो सोरां बेथ' गावनि न'आवनो थाखायोमोन ना नाथाय अचानक हरखाबै दाथ' हरखाबैनो जाब्रबबायना जाब्रबथाया माइयाया बेयाव फैबाय थाफैबाय माने आं बुजियासैलै सोरां दा माने माइया थानाय एसे उसुबिदा जादोंलै हजों बिनि फंबाया मायाखौ थखा खालामनानै बिनि गासिबो दंनाय मानि जा दङ गावनि नामाव खालामना लाजोबदोंलै मा आयु बिदिबा मायानि न'आबो औ जुरि न'थ' गासैबो ओमफ्राय नों दा लुबैदों जि बियो बेयावनो थाथों औ जुरि जोंनाव माने आंजों जोंजों औ जुरि माथो प्रब्लेम जानो ना माथो प्रब्लेम जानो सोरां नों बिदि बुंबाय नङा प्लिज जुरि माने बास सोरां बास आं खोनासंनो गोसो गैलिया नों मायाखौ जोंनाव बेहाय लाबोबाय बेयाव दोनदो औ दाथ' माने जाब्रबथायाबो जाबायबा आरोथ' मा खालामबावनो ना बेखायनो दा बेवहाय फैबायना औ ओमफ्राय नोंलाय माखौथो गाज्रि मोनालै गाज्रि मोनदा बे गाज्रि मोननाय नोंनि बाथ्रा नङा सोरां न' गैला मानिथ' बेयाव थानाय माने जोंजों जमानो नाथाय आं बोरै सहायना थानो हानांगौ जाखो हा मोनसे न'आवनो जेबो नङालै जुरि दाथ' फाग्लिया बारा थङालिबो नंलाना नों याथ' बेलेग बेबस्था लानांगोन सोरां नङाबा नै मा नङाबो जालायखो नोंहालाय हो नङाबा याथ' बे थागोन नङाबा आं थांगोन मा बुंखो जुरि आरे थै गावाबो माबा जाम्बि बायदिनो माने बेहाथ' मोनसे प्रब्लेमावसो बिदि प्रब्लेम नामा बेखौ आं जेबो मिथिया बेखौ नोंसो साननांगौ मिथिबाय सोरां नङाबा आङो सोरां आरे जुरि थै माखौथो रागा जोंलायखोब्रा आं जेबो मिथिया
थैबायलै दाना दावरावसो जाबायना नङा दाथ' माइयाबो बहाथो थांगोनब्रा हरखाबै जाजोबाना ओमफ्रायथ' जुलियाथ' बिदि नङामोनलै मानो बुजि जाखोब्रा बेलाय बुजिनो नांगौना सोरांखौबो एसे बिदिबा जागोन नामा जागोन दा सासे माइया प्रब्लेमाव दङ दा बेहाथ' एसे बुजिनांगौना नङाबा है बेखारावनो आंबो मानो लाबोनो गोनांथि गैयामोन ना आयु हाबाब जावैसो आं गासिबो नायजोब्बायहाय नाथाय आबा थिग्लाया माथो जेरावबो गैया बेनोथ' जोंहा थेख्लाया बहाथो थांखो आयै आङो जावैसो बिसिनि लोगोफोरनावबो सोंबायहाय हाबा थिग्ला बहा थांखो नोङो नाथाय रावबो खिन्थानो रोङा जावैसो नाथाय फनाबो अफसो लाबायबा थांनायाथ' थाङोमोन बिदि नाथाय एथ' गोबाव बिदिथ' थायामोन बियो ओजों मोनालायनोसै नै रलाय आयै आं दा बहाथो नागिरबावनो आंनि आबा थिग्लाखौ बहा थांखो बेलाय गथ'आलाय बिदिथ' खालामामोन गथ'आ आरो बे मिथिगौ गावहा फरिखा जासिगोन आरो मानोलाय बिदि बहा थांनो बेलाय हाबा ना दस्रा गामियावसो थांबाय बायदों बेलाय दस्रा गामियावथ' लोगोबो गैया दांने आयै बारा गैया जावैसो लोगोफोरालाय दस्रा गामिनि बांद्राय लोगो जायामोन नाथाय दिनै बहाथो थांखो बियो गथ'आ बिदिखि खालामबायो होनबा आं दहायनो बुंखाथारदोंमोन न'आव थाब फै आबा गथ'आनोथ' आयै दिनै मानो बिदि खालामखो होमबा आं दा बहा नागिरबावनो आबा ओरैनो गैयाबा आं हारसिं जाथारो आबा थेख्ला आबा सोना आंनि बहा थांखो बियो आरोथ' ओजों बिमायंनावबो सोंहरबाय आङो बै खाथिनि फनजों नाथाय गैयानो बिबाजै गोदानखौ नायबाय बायदि नंदोंमोन आं बहा नागिरबावनांगौ जाखो आङो आयु आबा दसे गैयाबानो बोरैबा मोनो आङो दे आयै फैगोन दे आं नागिरगोन ना थेख्लाखौ नागिरगोन आङो बांद्राय गिनो नाङा दे ओरैनोथ' एसेबां गियान गैथारैथ' नंखाया बेयो गथ'आ फैखागोन बियो न'आवनो नङाबा सोरबा लोगोजों बहाबासो थांनांदोंदां गाय जावैसो बिनि लोगोफ्रानो बेजों थाफाग्रायानो न'आव फैजोब्बाय बे मानो फैयासै ओरैनोथ' बिदि खालामखायामोन बियो आंखौ हारसिं होनना मिथिखानानैनो एसेबांबो गोबाव खालामामोन नाथाय दिनै दलाय आयै होमबा आं बैथिं थांना सोंहैफिननि जावैसो एसे बैथिं नायबावनाय आं ओरै फारसेथिंजाय थांबावनि ओमफ्राय नङा बिनि लोगोफोरनाव नों मोजां सोंदोंथ'ना आयै सोंदोंहाय जावैसो मानो सोङा जानो आङो एकदम मोजां सोंजोबदों सोरबाबा बुंदों बिसोरजोंथ' थाङाखैनो नुवाखैनो आबाखौ आरो सासे गथ'आसो बुंदोंमोन अब्बा बैथिंजाय थांनाय नुदोंनो सोरजों थांखो मिथिया गथ'आनोथ' सोरजों थांनांगौ बिदिथ' थांलाबायाबो बियो बिदि थांलाबायाबो आरो फनखौथ' मानो अफ खालामनो बेलाय खालामामोन मबाइलखौनो थुबाय थायो नङा आयै माने मबाइला बेट्रिफोरसो अफ जादोंदां थुबाय थाबाथ' बिदि जायो नालाय दलाय जावैसो आं नायना फैबावनि बैथिंजाय आंबो बैथिं सोंनायहैनि र' सोर नुवामोन बेबा माबायदिमोन सोरजों थांखो गथ'आ माबा बै न' खाथिनि सासे गथ' दङना बेनो खिन्थादोंमोन दा बेबो उन्दै बेबा नंगौना नङा मिथिलाय लांला दे आं सोंहैनि दे आयै नों सिन्था खालामनाङा र' थेख्लायानोथ' बहा थांमारखो आरो आं फैदों होनना मिथिबाथ' जेन'बा बे थाखायोना आं थांजासे दहायथ' माने लामायाव दंमोन नाथाय दा फैनांसिगौमोन ना दाहालागै नों हजों न'आव थांना फैफिनबाय थेवबो दाबो गैया नाथाय बेफोरो माबोरै जानो मोनखो मिहे माबोरै जानो मोनखो नङा आथुरखि सब प्लेनिं खालामनानैसो खालामखानाय बेफोरो नाथाय न'निनो मानसि जानानै आमाया बेफोरबायदि खालामबाय आं फोथायनोनो गोब्राब मोनबाय आंबो फोथायनो गोब्राब मोनदों नाथाय सिगांनिफ्रायनो मानसिया बेबायदि साननानै दोनखानाय बियो मानसिया समसो नायखादोंमोनदां आइयाबो आगोल सिगां एसे समाव माने आमाइखौसो नायहोबाय थायोमोन ना अब्लाबोथ' ना बिदिथ' खालामद्रायनो नाङामोन जुदि नांथारगौबा एसे मोजाङै रायलायनानै माने बोखावनानै लाजायोमोन ना खावसेनो जेन'बा जियानो जा हा जा सम्पति गासैबो मानसियानो सिगांनिफ्राय गाज्रिखाना जोंनि आयंखौ बुथारनायनि दायाव मागोना थांदों बियो जेलाव अब्लाबो नायनाय दिनैसिमबो जेबो सोलायनाय फैयाखै एसेबां गाज्रि दाथ' आइनि गासैबो सम्पतिखौ सेजोब्बायबा आइयाथ' आंनि नामावसो खालामनो होनबाय थाखादोंमोन नाथाय दिनै आमाया बेफोरबायदि माला खालामग्रोना लाखो जानो हागौ आं गैयि समावनो मोनदां माने आं थानाय समावथ' बिदि खालामद्रायनोबो हायामोन ना आं नायबाय थायोमोनबा जानोबो हागौहाय मेहेर मिथिगौ ना दालायथ' गेजेर समाव नोंबो गैला थांलाय फैलायबो गैला आरो आइया गोबां माने हालोदा गाज्रि जालांदोंमोन लोंनाय जानाय लोंनायफ्राबो बारा जालांदोंमोन निसा लानाय जेबो हुस गैयिबो जालांदोंमोन ना मानसिया बेखायनोथ' बै टाइमावनो जानो हागौ बेबायदि खालामना लादों बियो गासिबो आरोथ' मानिबा साइन नांगौ मागौ होनफ्लानानै लायाखै बियो जेन'बा आइयाबो बारा जौ लोंबाय बायनानै हुस गैयि जालांनो हमबायमोन ना बै समाव बेखायनो फायदा उथायदों बियो नाथाय दाथ' बेफोरखौ माबाफिननोबा थाबायफिननोबा एसे समथ' लासिगोन ना जायखिजाया गावनि बाहागोखौ गावनो मोनाबा बे आमाया लाजोबनानै बोरै जानो जों बेखौ उल्था केस होफिनगोन आरो जोंनि सम्पतिखौ जों मोनफिननांगौ नङाबा बे आमाया आंजों गलालै
बेफोरखौबो नोंसोरो मोजाङै रायलायलायनानैसो माबानांगोन ना आरो बेथ' लिगेल गोजासोबा नोंसोरबो लिगेलैनो थांनांगोनथ'। सिखावसो जाबाय बे आमाया मोनथिबायना हाथरखि आरे जुदि गावनो नांथारगौबा होगौमोन ना रायलायनानै बेफोरबायदि खालामलायनो गोनांथियानो गैयामोन ना बियो। बेनोथ' आइनि फंबाय असे जेला आइयाबोथ' मोजां रायलायना होगौमोन ना मोजां रायलाय होनलायनो गावनि बाहागोखौ। आगोलहायबो ना बिराद मेगन सानाय दं बे मानसिया आमाया। आगोलहाय आबै आबौआबो बेफोरबायदि गाज्रि हुदानि थाखायनो आइनि नामाव खालामना होजोबखादोंना। आरो आइयाबोथ' गोदो आफामोननिखौ एसे सेनाय बायदि जादों दा ने आं खोनासांदोंमोन। बेथ' बे जाबाय हाथरखि बेखौबो आं आंनि नामाव जाबानो आफानि नामाव खालामफिनजोबगौमोन ना। दाथ' बाथ्रायानो उल्था जाबायबा हनै समनि सिगांनो सोरबायासो ब्लड लांजोब्बाय। सोरबा होनबाबो गोरोन्थि जागोन न'निनो मानसिथार एखे न'निनो थेवबो बिदि खालामबाय बियो। सम्पथिफोरनि थाखाय मा खालामो मा खालामालै खायसे बेफोरबायदिनो थैलायलायोबो खायसे खायसे। नाथाय बे आमायखौ लामायाव लाबोफिननो हायाबा आरो बेखौ दालि ओंख्रि जाहोगोन आं जेलनि आरोबाव। दे मेहेर ओरैनो खोथा बुंबाल'बो जाला बियो माने एकदम एक्सनखौबो मोजाङै लानांसिगोन ना। जेन'बा जों ओरैनो रायलाय होनलायबाबो जानाय नंला बे माने एकदम लिगेलैसो थांदों नालाय बेखायनो। खम देरहानाय बायदि मोनदोंना बियो बा जेलाव थाखानायानो मोजांमोन नाथाय बोरैदि गफ्लांखो बियो आमाया। दा नुबाय आरो गावनि गाज्रि हुदाखौनो देखायफिनलायबाय। ओमफ्राय दा आइया बेबोथ' खम दुखु जागासिनो बियो। दुखुआथ' मानो जाया जानो देनाय हरखाबै बेबायदि निउस बेबायदि खबर बेबायदि बाथ्रा जाबाय बेबायदि जाथाय जाब्रबथाय जाबायबा। अच्छा टुनटुली तुझे जो लेना है ले लो जल्दी वहाँ से। हाँ लेकिन दुकान मिले तब ना थोड़ा उधर जाना पड़ेगा ना। ज्यादा दूर तो नहीं जा सकते लेकिन वो पास में थोड़ा उधर में है। ठीक है चलो फिर वहीं पर। अगर गाँव होता ना तो इतना पता नहीं किधर किधर चली गई होती मैं अब तक। हाँ यार लेकिन शहर में ऐसा कहाँ। वही तो कभी ना तू मेरे साथ चलना मेरे गाँव में। हाँ यार चलूंगी ना क्यों नहीं। गाँव बोलते ही ना मन में इतना मतलब खुशी आ जाती है अपने आप में ही। गाँव का मजा ही कुछ और है ना। हाँ सही बोला तूने। दाथ' मोनसे प्रब्लेमा माने बेफोर आरो गासिबो झामेलाया एकदम सल्भ जायागौ मानि आइनोबोथ' थानो जायगा नांगोन ना हाथरखि। बेथ' जाबाय र' जुदि गावनि न'आवनो गुबुनासो बेबायदि कब्जा खालामबायबा। दाथ' आरो आफानि न'आबोथ' बिनिनो न' ना माखासे प्रब्लेमस जाबावगोन नामाथाय सोरबा सोरबाया। दाथ' बिदि जाथारबायबा आइयाबो बोरैबा उसुबिदा मोनबाय बायबा ओरैनो दाख्लै साननैसो फैनायावनो उसुबिदा मोनदों। बेहायनो थाथ' जासिगोन खोमालै ने। आफानि न'आवनो थाथ'नायाथ' थाथ' जायो मेहेर माथो जानो माने जुरि ममखौसो सानहरलाय लांदों आङो दा बिहासो प्रब्लेम जायो ना मायो। नङाबाथ' जोंबो बहा थांब्रबनो ना आइखौबो हारसिं बहाथो हगारहरबावनो। बेबो मोनसे दे थाथ'थोंसै ना माथो जानो मोजां रायलाय होनलाय थागोन। दे अब्लालाय थ' बांद्राय उसुबिदा जाथारबा आफाजों रायलायना बेलेग बेबस्था लागोन आङो र'। मानोना जोंहाबो थानो जायगा खमि गैयाना आफाया आंनि मुङावबो खनसेहाय आरो लाबावनाय दंखायोना आहा। औ मेहेर दा बांद्राय उसुबिदा जाथारबालाय माबा मोनसे खालामसै माथो। ओरैनो आइयाबो इसेबां गाज्रिथ' नंला दायो मिलायनानै मिलायोबाथ' थानो हागोन जेबो उसुबिदा गैया। थेवबो गोसोलै मोनथिबायना हाथरखि गोसोआबो एकदम एखनबा समाव बोरै जे बेलेग बेलेग सानफ्राङो फात्ताबो मोना। बेनोथ' जाहैबाय गोसो सिंनि बाथ्राखौबो गोसोआव बेलेग दा आरो सायाव खुगायाव बेलेगबो जायोना। दे होमबा ना र' आं आइजों दसे रायलायहैनो आफाजोंबो रायलायहैनि। बे आमाइखौथ' आं जोंसिजोबखाबाय नाथाय जोंबाबो मा खालामनो हानोना डाइरेक्ट बेखौ माबा मोनसे एक्सन लायाबा खुगाजों बुंबाल' जाला। बेनोथ'। ओमफ्राय आदा सानालाय गैया नामा न'आव? आं दहायबो फन हरबाय गैया हमासैना। आरे मेहेर बेबो बेवाइफोरा हजों माबानावसो थांदों बिखुनजोनाव फंबायानो थुनथुलिना जोंहा आब' थुनथुलिनि फंबाया बहा थांखो ना मानो दाबा फैखो ना माखो बेखौनो नायफिनदों आइनावबो फन गैया नालाय। गथ'ना एगजाम खाथि होननाय खोनादों आङो बारा बेरायनायाबो थिग नङालै। बेखायनोथ' दा थुनथुलि आब'आबो गैया नालाय बेखायनो जावैसोनावथ' एसेबाबो बिबान थायोना। नंगौथ' आरो दे होमबालाय दा फैगोन बियो। माबा मानसिखौ जुदि मोनथ'वाखैबा हरसो थाबोगोन बुंदों लेट जायोबा। अके दे होमबा दायो फन हरसै आङो। न'आवबो गन्डगोल जाबायलै मा बुंबावनो दा आरो आदायाबो बेलेग टेनसनावसो दंहैयोबा बेनोबो खिन्थाहरनो डाइरेक्ट बोरै मानसियानो फैग्रोथोंसै नङाबा। जागोन आरो दे होमबा मे दायो रायलायनोसै। र' ओइ आयै मा होनबावनो आरो माला माला प्रब्लेमा माब्रै फैलाबायो मानसिनि जिउआव बोरैबा सानोबा बोरैबा जि आसरितसोलै। आइनि जिउआवबो माबा मोनसे प्रब्लेम फैलायबाय आइनि माने जोंनिबोथ' प्रब्लेम जाहैबाय मेहेरनिनो बिमाथार आरो बिथिं फारसेथिं आइ सिरि दङ बेहाबो दुखुसो जालायलांसिगोन ना। आयु हाथरखि आबै
आबै नैहाय हा बे खानाय गोमालाय मानोथो फैलायखो आरो माबा आंबो दासो सफैदों हाथायनिफ्राय थफ्ला थफ्लिबो लानानै लाबोनाय नुदां माबा आबै आइया बेहायनो थाथ'सिगोन बायदि दां आयौ हा जोंहानाव आबै हजों न'आव एसे प्रब्लेम जादोंनो ए दा आरो जुरि बिहामजोजोंसो अरलायलायाथ' बेबो फैनानै बेयाव आरोथ' गावनिनो माबा जायगाखौ गारनानै बेहाय मानो थाफैनो गोसोखांलायखो बेलाय हजों प्रब्लेमा एसे गिदिरानो जादोंनो आबै बेखायनो माबा प्लेनिं खालामनानैथ' फैयासैलाय आरो बियो र' आबा सोरांजों रायलायहैनि आङो मिथिबाय आबै दे जागोन आबै मोजाङै रायलायहैनाय बेखौनो जि टेनसन सासेयाबो नै मेहेराबो दे थांनि आङो र' आरो नै आबै नोंहाबो गोसोआव बारा बिदि थाबाय थानाङा मिथिबाय न' सिंफ्राव थाब थाब थां दे जागोन आबै जुरिनि जिउ होनबाथाय मादि जाखांबायोबा मोनसे प्रब्लेमफ्रानो जोबदो थागोन आयौ बिदिबा बे माइया जोंनावसो थाफैबाय माने बेहायनोथ' थाखासिगोन दा बियो दे मेहेरा थाबाय नो प्रब्लेम जेबो नुगोन फिसालाथ' बियो नाथाय मायाखौ मोनसे न'आवनो होमबादे आंजों जमादो माब्रै बेखौथ' आं एक्सेप्ट खालामनो हाया सिगाङाव बाथ्राया बेलेगमोन नाथाय दायो ओरैनो जों सानैजों मिलायनायानो गैस्राखाया आरो मिलायबानोबो मा जानो बे सोराङानोथ' हौवाखाना दिनैब्लाबो आंनिब्लाबो जोबोद खस्थ' मोनगोन माथो गोसोआ मालायफ्रा बुजिनाय दौगालै जुदि सोरथो मोनथिनो दिनै आंसो मोनथिसिगौ जुदि आरो बियो बैयावनो थायोब्ला आंथ' बोरैबा मोनबाय थागोन दा गोसोआवसो थागोन दा बाथ्राफोरा जेनेबाथ' थाबाबो दे थाबाय थेवबो आङो उसुबिदा मोनगोन ना ओरैनो दाख्लै साननैसो थानायावनो बोरैबा मोनखादों गोसोफोरानो दाथ' बिहा न'आबो बेफोरबायदि फंबायजों माबा जाबायब्ला दा मा जोंनावनो थासिगोन सोरांजों आरो मोनथिगौ बिहाबो मोन्थाय दङ हाबा मेहेरनि थाखाय गावनि थाखाय जेराव सोराङानो बेखौ लाथारबायबा अब्लाबो होननाय थायो आं दानो थांथ'ला दे मानो थांबावनो आङो साननैसो न'आवनो थाथ'गोन आं आइजों गोसोआनो बोरैबा मोनथारदों दा आंखौ मालायफ्राथ' माब्रै मोनदों आंसो जि बोरैबा मोनो आयौ हाबाब जानांगौ होनबाथाय खालि आंनि जिउआवल' जास्राखायो गासैबो खस्थ' मोनोलै गोसोआबो दाथ' हनै फिसा फिसौफ्राबो देलायलांबाय थेवबो दाबो बोरैबा बेफोरबायदि संसारबा बोरै जागोन सोराङाथ' गावनि बिबानफोरखौ लायो अब्लाबो ना बेखौ रागा जोंनाय बुङा सोरां मिथिबायना नाथाय आं जमा थानो बोरैबा मोनो गुबुनबा गुबुन खोथामोन नाथाय बेथ' नोंनि आरो मा होनबावनो ओमफ्राय नै आइजोरि औ आयै मोजां जाबाय दे आइ नों गावनो फैबाय नङाबा जेलिनानिखौसो बुंगासिनो खामोन आङो आयै फैबाय नालाय आं फैबाय एबार गोबावसो थागोन बेहायनो थाबानो जाबाय आइ थेवबो जावैसो फैफाबा मोजां जागौमोन लोगोसेथ' आरो माबा सानाबुआबो फैब्ला जमानो नोंसोरो नामदालाहाय आयै फैया बियो अबाव फैग्रांबायनो नै हामा जालायखोलाय ना नांलायनानैसो फैदों ना मायो हा बेफोरबायदि माबा मोजां सानफोरावनो आं रावजोंबो नांलायना फैयाखैलै आयै आङो फैदों मा आं गावनि न'आवबो फैनो मोना नामा नोंहाबो जुदि प्रब्लेम जायोबा दानो थांगोनहाय आङो बिनिफ्राय आइ हामा जालायखो आंलाय मानो गाज्रि मोननो नोंसोरखौ बुंखाबायानो ना आङो फैजानोसो लुगैयो होननानै जावैसोखौ फैफाबालाय मोजांमोन होनदों आरो मा नाङा दे आं हारसिं फैनानै खाफि मिथिबाय बेदर सेदर आंनो जानो हायोना गुबुनखौलाय मानो आयु जावैसोजोंसो माइबा दावराव जाखाथारदों खोमाहाय होमबासो बिदि बुङो बियो आरोलाय न'आव फैयालाय गोबावसैमोन हरखाबैनो गोबाव थानो होनना फैगारबायहाय जावैसो उमुक थुमुक बे गैयाबाखि आं हारसिं फैनो हाया न'आव फैनो बेखौ नांबाय थागौ मालाय फैनो गोसोबा फैगौमोन आरो मालाबा फैलायगोन हाबाब आइ सनाहा बिदि नङा मा सोंबाय आरो ओरैनो आङो आरोथ' ओरैनोबाबो आयै नोंजामादैया हनै मायाखौ लाबोबायथ' मा बुंखो आइ दा फैदो आसोल ओमफ्रायो नै नेनानै दं आङो गथ' नंजायनि बियो आजकल के बच्चे ना ओइ मा एगजाम थिगजाम बेलाय माथो दा फैदोब्रा फैसा दंखायोना होग्रा सासे लिंना लाबोबावदोब्रा बुरजाबा एसे इन्ट्रेस्ट जायोना अबे तेरिथ' आंनि सिगाङावसो बेफोरबायदि सोबथिं लायबावदों गथ'आ इंगिनियानोसो हे तुम छोड़ो ना हम लोग चलते चलो नहीं रुको
बाव फैसा हरखादोंब्रा आयाबो नोंबो एसे लाबोफादो लाबोनबा आंनाव दंखायोब्रा ओइ गथ'आ ओइ मा सिस्टार हेलौ बाददेलै मालायखौ माबालै सोरबा आं सिनायाना नोंजों रायलायदों आं गथ' नोंजोंनो आंजों नाथाय मानो दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोना फोरमायहरदो भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों बिदिबा लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों दे होमबा थुनथुलिनिफ्राय बयनिसिमबो लाभ इउ दिनै आं थांथ'नोसैलाय आरो जेबो प्रब्लेम जायाबा थाबैनो नुजाफैफिनसैलाय आरोना बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो दे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक होनो बावनाङा दे सनामोन लोगोसे आरो कमेन्टबो खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन बाय बाय आजिखालिनि खायसे गथ' गासिबो नङाबाबो खायसे सोरबा आरोना नोंखौ दिनै खिन्थानि आं